फ्रेंड्स नोंथांमोना बे साननैसोआव ससियेल मिडियायावनो जा बायदिसिना मिडियायावनो जा मोननैसो बाथ्रा नुबाय थादों जि सानखालि BNSU बनसुखौ दानाय जादों बै साननिफ्रायनो जोंनि बर' मानसिफोरनि गेजेराव बे मोनसे आफादखौ लानानै एबसु भार्सेस BNSU तर्क बितर्क डिबेट सोरखौबा रायनाय बेबायदि सोलिगासिनो थादों माने बे मोनसे असिला बायदि जाहैबाय राहा बायदि जाहैबाय BNSU खौ लानानै सापर्टारफोरा मोननै गावबाय नालाय सोरबा बिखौ सापर्ट होदों सोरबा बैखौ सापर्ट होदों बेबायदि खालामदों ओरैबायदि नुनो मोनदों माने परिस्थिति ओरैबायदि जाहैदों माने एबसुआ बिराद गोरोन्थि मावदों ओरैबायदिसो माने बुंनो नाजादों आरो माने ओरैबायदि जाहैबाय एबसुआ दि बर' हारिनि थाखाय मा मावदों मावाखै बिखौ जुदि सोरबा बुंनो थाङोबा नोङो एबसु सापर्टार नोङो UPL सापर्टार माने ओरैबायदि जाहैबाय जेनेबा खायसेयाथ' ओरैबायदि बुंनो नागिरो एबसुआ माने जेबोखौनो मावखायाखै नोंथाङा दिनै जाय जायगायाव गसंना दं बै जायगायाव दि एबसुनि माबा मोनसे बिहोमा दंमोन बे बाथ्राखौ जुदि सोरबा बुंनो थाङोबा दिनै माने इनसाल्ट खालामजानो गोनां जादों जों बेखौनो नुनो मोनदों जे ओरैबायदि माने मोनसे सृष्टि माने परिस्थिति एनभाइरनमेन्ट सृष्टि खालामनो नागिरदों जेनेबा BNSUआ जेनेबा माबा मोनसे बिराद गेदेर बेबायदि मोनसे परिस्थिति सृष्टि खालामनो नागिरनाय जों नुनो मोनदों आं बुङाखै जे माने BNSUआ माबा मोनसे गोरोन्थि मावदों बेखौ बुङाखै नाथाय परिस्थितिखौ जों बेबायदि नुदों आरो माखासेनि बादिब्ला एबसुआ जेबोआनो मावाखै नोंथाङा जाय बिजाबखौ फरायबाय थादों नोंथाङा जाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन स्टार डिस्टिंसन लानानै पास खालामदों नोंथाङा जाय UN एकाडेमियाव फरायबाय थादों बै प्राइभेट स्कुलनि सृष्टिकर्ताया सोर बे एबसुआनो आरो बे UN एकाडेमि फैनायनि उनाव बर'नि रिजाल्टआ माबायदि जादों बेफोरबायदि माखासे फिसा फिसा पारफरमेन्सखौ मानसिफोरा नुनो रोंला आथिखालाव नङा होमबा बिनि अनगायै गेदेर गेदेरखौथ' आं बुंलानोखा गेदेर गेदेरखौथ' माखासे सानसननो हाखाया बे बाथ्राया ओरैबायदि जादों एबसुखौ इनसाल्ट खालामनो बांद्राय जानो हमदों आरो सोरबा सासे मानसिखौ बुंनाया बांद्राय माने गोरोन्थि नङा नाथाय आफादखौसो बांसिन माने इनसाल्ट खालामनाय नुनो मोनदों आरो नङा होमबा जेनेबा जेबोआनो मावाखै बुंनो थाङोबा जोंनि नर्थ इस्टआव एबसुआल'सो ओरै मोनसे संस्था ओरै मोनसे आफाद जेराव थानाय कर्मचारिफोरा थाइसेबो बुंनो थाङोबा थाइसेबो बिना फैसायै माने सोलियो गावनि न'निफ्राय जानानै सोलियो बेवहाय सोरबा सोरबा गेदेर गेदेर बिबानाव थानायफोरा इसे एला बहाबा करापसन खालामनो हागौ साफा सानैया नाथाय आंनि बुंनो गोनाङा बे नङा दिनै आं दिनै मानसिफोरनि गोसोआव मोननैसो सानखांनाय नुनो मोनदों जे BNSUआ जागायनायावनो मा मा गोरोन्थि खालामदों बेखौ माखासे सुबुंफोरखौ जोङो बुंनो नागिरनाय बायदि नुनो मोनदों बिथांमोना ससियेल मिडियायाव साफा सानै बुंदों आरो UG ब्रह्म बिथाङाथ' बुंबायानो बे बाथ्राखौ आं जाय बाथ्रा बुंनो थांदों बेखौ UG ब्रह्म बिथाङा बुंबायानो आरो गुबुन साफा सानै दैदेनगिरिफ्रा बुंदों जे जागायनायावनो BNSUआ मा गोरोन्थि मावखो जाय गोरोन्थिखौ मावनाङामोन बेखौनो बिथांमोना मावबायनो दा नोंथांमोना दिनै मोननैसो गोरोन्थिनि बाथ्रा बुंगोन आरो बे गोरोन्थिया आं बुंनाय नङा बे जाबाय जोंनि गेदेमा सुबुंफोरा बुंनायसो दे माखो गोरोन्थि हमदों माने ओरैबायदि जाहैबाय जागायजेननायावनो एबसु आरो UPL आरो PTR एग्रिमेन्टखौ टारगेट खालामनानै बे आफादखौ दानाय बायदि नुदों दाजेननायनिफ्रायनो बिथांमोना BTR एग्रिमेन्ट एबसु आरो UPL खौ टारगेट खालामनाय बायदि जों नुनो मोनदों स' बेबायदि माहारिनि थाखाय माहारिनि मोजांनि थाखाय दानाय आफादा बेबायदि गुबुन मोनसे माहारियारि आफादखौ डाइरेक्ट सोंखारिनाया सबसे गेदेर रं जादों होननानै बुंदों आं बुङाखै दे बेबायदि सोंखारिनाया राइटबो जानो हागौ रंबो जानो हागौ नाथाय बेबायदि बुंदों नोंथाङा जाज खालाम बे गोरोन्थिना थार जागायनायाव एबसुखौ टारगेट खालामनांगोन ना नाङामोन बेबायदि टारगेट खालामनायखि मोनसे आफादनि आइडियोल'जि बा एम्स एन्ड अबजेक्टिभ जानो हायो कारना मा आरो मोनसे बाथ्रायाबो भाइरेल जागासिनो दं मा बे बाथ्राखौबो आं सैथो होनना नोंथांमोननो फोरमान होनो हाया बे गोदान आफादाव BSU BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा मावफुं सोद्रोमा हिसाबै आरो एडभाइजारफोर हिसाबै बा बायदिसिना बिबानाव दं बेबायदि जों नुनो मोनदों बा बुंदों आरो नुनो मोनदों होननानै बुंदों आंथ' रावखौबो सिनाया सासे सानै अबयसे सिनायो जेरै बनजित मनजिल बिथांमोनखौथ' BSUनि होनना आं मिथिखागौ आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय बै बिबानगिरिफोरा सासे सानैया मा मोनसे समाव गोरोन्थि खामानि मावनानै एबसुनिफ्राय बयकट खालामजानाय होखारजानाय बा लाजिनानै गावनो ओंखारनो गोनां जानाय बेबायदि होननानै बुंदों मोनसे गोदान आफादाव बेबायदि दाग गोनां बा राजखान्थि हान्जाजों लोब्बा गोनां बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि फरायसा उइंजों गांखंजों सोमोन्दो थानाय सुबुङा बे आफादखौ दाफैनाया बे मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि होननानै मानसिफ्रा बुंदों बेवहाय माने उदां सुबुं जानांगौमोन रावजोंबो सोमोन्दो गैयै बेबायदि जानांगौमोन अबयसे मानसि हिसाबै रावजोंबो सोमोन्दो गैथारि बिदिथ' जानो हाया नङा होमबा थेवब्लाबो बेबायदि गोख्रों मोनसे आफादजों सोमोन्दो थायि जानांगौमोन आरो बिथांमोना सेक्रिफाइस बर' हारिनि थाखाय नांगौबा जिउखौबो दान होगोन जागायजेननायावनो सेक्रिफाइसनि सोदोब एमटि भेजेल मेक्स
मास साउन्ड खालि धामाए शब्द बेसि करे लांदां बाक्सुआ बांसिन सोदोब जायो नङा होमबा जेरै धला बांसिन सोदोब जायो नङा होमबा सिङाव लांदांखाय माने बेबायदि मानसिफ्रा बुंदों जे नोंथांमोना जेबो सेक्रिफाइसखौनो खालामाखै बा सेक्रिफाइस खालामनायनि कुनु अभिज्ञतायानो गैया आरो बे सेक्रिफाइस खालामनायनि अभिज्ञता गैयालासिनो सेक्रिफाइस शब्दखौ सोदोबखौ बुंनायखौ मानसिफ्रा बांद्राय फोथायनो हायाखैनो आंनि साननाय नङा बेबो रायजो राजा नोंथांमोन दिनैनि थासारियाव आं नोंथांमोननो बे बिथांमोननि नामखौ बुंनो हाया जोनोम जानायावनो बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावदों मा एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो रन्जन दैमारि बिथांनि जि आलादा रायजो बड'लेण्ड बे सिमांखौ फोजोबस्रांनानै फैबाय हाखर सिङाव गोदो होबाय बे बाथ्रा बुंनायखौबो मानसिफोरा बांद्राय फोथायनो हायाखै गोरोन्थि होननानै बुंदों जागायजेननायाव बेबायदि बिथांमोना बुङामोन मा थारैनो एबसुआ बड'लेण्डनि थाखाय दासिम खामानि मावाखै मा फिउचाराव एबसुआ बड'लेण्ड बिनाय नङा मा नोंथाङा बुहुमनि मुंदांखा एस्ट्रलजारफोरनि गुन दं नोंथाङा बोरै मिथिगौ एबसुआ फिउचाराव जे बड'लेण्ड बिया हाउ केन इउ से नों बोरै बुंनो हायो बे बाथ्राखौ बे बाथ्रायाबो फोथायजाथाव जायाखै बेबो मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि होननानै बुंदों माने ओरैबायदि बुंनो नागिरदों मानसिफोरा जे सेक्रिफाइस इमोशन कार्ड गेलेनानै मानसिफोरनि गोसोखौ डाइभार्ट खालामनो नागिरदों आरो मानसिफोरा बेखौ नुहुरदों फैगौ एमपि इलेक्सन बा जायखिजाया जि इलेक्सन दं फैगौ समफोराव बै इलेक्सननि टारगेटजोंसो दादों खोमा बेबायदि मोनसे मानसिफोरनि गोसोआव साननाय सोमजिदों आरोबाव बिथांमोननि सबसे गेदेर गोरोन्थिया बेबो नामा जे बिटिआर एग्रिमेन्ट जानाया बांद्राय गोबावानो जायाखै बे जास्लाबियावनो बड'लेण्ड बिनायनि मोनसे आफाद दानाय बे बाथ्राया एसे साननो गोनां जादों आरो बे बाथ्रायाबो मोनसे साननो गोनां जादों जे मोनसे माहारियारि आफाद दायोबा बर'आव जेसेबां आफादफोर दं बै आफादफोरजों सावरायनानै बायदिसिना मिटिं खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनानै सावरायनानै बिथांमोननि गेदेमा सुबुंफोरनि कनसेन्ट लानानै गनायथि लानानै एरियानि बायदिसिना रायजो राजानि गुबुन गुबुन गामिनि गेदेमा सुबुंफोरनि फोरोंगिरिफोरनि इन्टेलेक्सुवेलफोरनि प्रफेसारफोरनि बेबायदि माखासे गेदेमा गोरों गोरा सुबुंफोरनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि कनसेन्ट लानानैसो दानाय जायो जेनेरेलि नाथाय मा बे आफादखौ बेबायदि दादों स' बे सबसे गिदिर गोरोन्थि होननानै बुंदों मानसिफ्रा आरोबाव मोनसे बाथ्रायाबो नुजाखांबाय थादों बे बाथ्रायाव बेसेबां सैथो मिथिया बेखौ सैथो होननानै बुंजोबनोबो हाया माने माखासे दैदेनगिरिफोरखौ कनसेन्ट लायालासिनो गनायथि गैयालासिनो फन कलनि हेफाजाबै बा जेबो गनायथि गैयालासिनो नामखौ लिरनानै दोनदों जाहैबाय जुर जबस्ति बेनिफ्राय मानसिफ्रा मोनसे गोनो गोथो साननाय फैदों मा थारैनो बेयो दाल मेकुस कालाहे बेबायदि सानदों माने थाङै थुङै बाथ्राया ओरैबायदि जाहैदों एन्टि एबसु सेन्टिमेन्ट एबसुनि हेंथा मोनसे सेन्टिमेन्ट सृष्टि खालामनो नागिरनाय बायदि जों नुदों मानो होनबा मोनसे हारिनि आफादा गुबुन आफादखौ माने गादबनो नागिरनाय बेबायदि सेन्टिमेन्टआ नुजाथिनो नाङा माब्लाबा नोंथांमोना एनडिएफबिखौ इमान बोसोर बिग्रायनायाव माब्लाबा एबसुखौ नाङा सोंखारिनाय बेबायदि बुंनाय खोनादों नामा दा बिथांमोना डिसबेन्ड जानायनि उनाव एसे राजखान्थि लाइनाव थांनानै फंसे फंनै बुंदों थेवबाबो बिथांमोना बेबायदि बुङाखै नाङा सोदोबखौ बुङाखै दिनैसिम बिथांमोन दैदेनगिरिफोरा जायफोरा आर ग्रुपनि रन्जन दैमारि ग्रुपनिफोराबो नाङा सोदोबखौ बुङाखै माब्लाबा नोंथांमोना बिएलटिखौ एबसुखौ नांला बर' हारिनो बेबायदि बिखाफोर दाननानै सोरबा लिडारखौ बुंनाय खोनादोंमोन ना आग्ला बिपिएफ जानायनि उनावबो एबसुखौ नांला बेबायदि सोदोबखौ बुंनाय नोंथांमोना खोनादों नाङाखै बिथांमोना बुङाखै नाथाय दुर्बल खालामनो निस्सय नाजादों समजों लोगोसे सोलिदों पलिटिक्स बे नाथाय बेलाय मा आफाद जे एबसुआ जेबो मावनो हालिया एबसुआ बड'लेण्ड बिनो हालिया फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ बेबायदि माने एबसुआ राजखान्थियाव थांजोब्बाय एबसुआ गाज्रि जाबाय बायदिसिना बुंनानै डेमेज खालामनो नागिरदों दा आं जायफोर बाथ्रा बुंदों मा बिएनएसइउनि बे बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थिफोरनि मादाव मोनसे मोननै दा एबसुखौ चेलेन्ज खालामनो सोर मा बिएनएसइउआ एबसुखौ चेलेन्ज खालामनो हानाय चेलेन्ज खालामनानै गादबनो हागोन मा एबसुनिख्रुइ बांसिन सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हागोन जागायनायावनो जुदि गुबुन मोनसे माहारियारि आफादखौ जुदि गादबनो नागिरोबा बियो मा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हागोन मा बिएनएसइउआ बेखौ चेलेन्ज खालामनो थाखाय बिखाफोर दाननो हागोन कमेन्टसआव लिरदो नोंथांमोना आंनिफ्राय जेबो गैया आंनिफ्रायबा मा जुदि बिएनएसइउआ सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हायोबा थारैनो बर' हारिया बे आफादखौबो गनायगोन बे जाबाय आंनि मतामत आंनि साननाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामना दिन्थि सेक्रिफाइस सोदोबखौ खुगाजों बुङालासिनो खालामना दिन्थि अब्ला थारैनो एबसुखौ जेरै गनायदों बिएनएसइउखौबो गनायगोन दा नोंथांमोना बुंदो बेफोर थारैनो गोरोन्थि मारना बिएनएसइउनि जोबथियाव नोंथांमोना मोनसे कुइसन सोंगोन मा बर' माहारिया थारैनो फिउचाराव इयुनाव बे आफादखौ गनायनानै लागोन एक्सेप्ट खालामगोन जाय आफादखौ दानायाव बर'नि माखासे सिनस्रि आफादफोरनि कुनु रिप्रेजेन्टेटिभ गैयामोन कुनु दैदेनगिरिफोरा बे दानाय
दिनखालि गैयामोन सानैसो सुबुङा खलबसे मोनसे जायगानि सुबुङा दादों आरो बिदि दानानै बिथांमोननि बादिबा मा लासै लासै माने ब्रान्चखौ बारायलांगोन लासै लासै गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ थिसनलांगोन बेबायदि टारगेटआव माने बिथांमोना बानायदों नामा बेबायदि बुंगोन मा बेबायदि बानायनाय आफादा माहारियारि आफाद जानो हायो मोनसेल' जायगानि खलबसे सुबुंफोरा बानायनाय आफादखौ बिसोरनि एम्स एन्ड अबजेक्टिभखौबोथ' जेबो मिथिया दा बेबायदि बिथांमोना बै आफादखौ फुवारलांनो हागोन गासै आसामाव गासै इन्डियायाव नोंथांमोननो फिन मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना आंनि रिएक्सन भिडिअफोरखौ नायनो दाबाव नोंथांमोना आं दिनै रिएक्सन भिडिअ लाबोनो हानाय नंथ'ला थारैनो नोंथांमोना गाबोन आरो गुबुन गुबुन सानफोराव बेबायदिनो माखासे दैदेनगिरिफोरनि रिएक्सन भिडिअ नुनो मोनगोन बेनि सायाव एसे एनै एनालाइज खालामनाय नुनो मोनगोन आरो बेवहाय मा ओंथि हाबनानै दं बेनि सायाव एसे माने गियान होनो नाजागोन माखासे गोरोन्थिबो जानो हागौ स' बिदिब्ला